라이등 나 타래 문치로 랑 Oma sekedar. खुलुमलायबाय बयखौबो आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्राफोरनिसिम बयनिबो आंनि गोसो गोरबोजों खुलुमनायखौ सिगांग्रो जासिहरबाय ओमफ्राय नै दा आङो दहाय बाजाराव लायदोंमोन रायदों ओमफ्राय अमा बेखौ आङो माने बानायनानै रेडि लाजोबबाय ओमफ्राय अमाखौबो सावखांबाय ओमफ्राय दा आङो बानलु बाथोन सिगां बानायनानै लाग्रोनोसै बानलु बाथोन बानायखांनानै जानोसै आरोना बिदिब्ला जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो बानलु बाथोनखौ बानायनानै लाग्रोनोसै आङो Aku merdembai. Akaya lu isi akaya menamsunai lah saya menamsunai kau nisir sama mama mami ne. Kita bisa sebut nama akaya kau bandus pelajari menamsui ba. Akaya alu kaya bekanya saya menamsui. 그 사다. 이거 기대 그래 작은 낭. 담배 좀 가요. Aduh saya. 라이등 나 타래 문치로 랑